बागुरुम्बा मोसानायखौ गिबिसिन बर' हारियाव जोनोम होग्रा अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया दिनै 25थि थैनाय सान। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बादिनो दिनै गेदेमा अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि थैनाय सानखौ फालिनाय जायो। दिनै चिरां जिल्लानि रनसाइदाम ओनसोलनि 2 नं फाख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि थैनाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लायो। दिनै गेदेमा अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजेनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि बिसि कुमारी नार्जारिया। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो रायजो सभानि एमपि रेनगोरा नार्जारि, मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। प्रमद बर' बिथाङा गावनि फान्डनिफ्राय अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुङाव जोंनि जा ट्रेडिशनेल डान्स स्कुल गायसननायनि बर' ट्रेडिशनेल डान्स स्कुल गायसननायनि थाखाय 1 कोटि रां होनायनि थाखाय फोसावनो आंखौ बुंहरदों। आं बेखौ दिनै बे जथुमानि गेजेरजों फोसावनाय जादों। कामिनी कुमार नार्जारि बिथाङा बर' हारिनि रिंगु दामसानि गायसनगिरि होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि गैया। बर' हारिनि हारिमु बागुरुम्बाखौ लानानै गासैबो जोंनि जा बर'नि ट्रेडिशनेल मोसानाय बेखौ गायसनगिरि होननानै बुंबाबो गोरोन्थि गैया। नंगौ, बर' हारिया जुग जुग बेखौ फालिबोदों, किन्तु बबेबा समाव बियो गुदि गैया बिजौ गैया जादोंमोन। बिनि गासैबो गुदि बिजौ दिथा लानानै गायसननायानो बिथां अस्ताद कामिनी कुमार नार्जारि ट्रास्ट मोनसे बानायनाय जाबाय। बे ट्रास्टनि गेजेरजों अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जे मावलांनाय बिथांनि जे मोनसे मा होनो बेखौ मुं मोननाय जे माखासे जों मिउजियामाव दोननांगौ दङ आरो ओरैनो लेथ्रा फेथेर जादोंमोन, बेखौ बुथुमलायनाय जादों। बिथांनि मुङै जोङो मोनसे कमिउनिटि मोनसे हल बानायनायनि थाखाय जों सिन्थाखौ खालामदों। मुसुखा बानायनायखौ जों सिन्थाखौ खालामदों आरो मोनसे हा आवग्रिनानै बिथांनि फारसे जोङो गोबां खामानि मावनो थाखाय जों दिनै थिरांथा लानाय जादों। तो ओभारअल जुदि जों नायो बिथाङा सासे बर'नि गेदेमा सुबुं आरो आथिखालाव थोजासे जों मावनो हायाखैबाबो जों फैबाय थानाय समावहाय जथेस्थ मावनो थाखाय जों दा आखायाव लानाय जाबाय। बयबो बिथांखौ दिनैहाय अस्ताद होननानैनो जोङो बयबो सिबियो आरो जों सिबिलांनांगोन। आरो बिथांनि जि बिहोमा बर' समाजाव, बेयो बर' समाजा जोबब्लासो गोमोरगोन आरो बर' समाजा जेसेबांसिम थागोन बे हारिमुवा थाबाय थागोन आरो हारिमु जेब्लासिम थागोन अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बर' समाजाव गोसोखांबाय थाजागोन। बिथांनि जिखिनि न' बां आरो बिथांनि थानाय सोलिबोनाय नायोबा दिनैसिम बिथांनि मावनाय आरो बिथांनिखौ सिबिनायाव जानाय नुनो मोनोब्ला बिथांनि माबाफोर सिन्था खालामो? बिथाङा खोब दैदेनगिरि हिसाबै बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव थानानै हारिमु सिबिबोदों, फोरोंदों मानसिफोरखौ। थैजासिम बिथाङा बुंनो थाङोबा मोनसे रांखान्थि अबस्थायाव गोग्लैनानै बिथाङा संसार जानो गोनां जादोंमोन आरो बायदिसिना थासारिजों बिथाङा संसार जानो गोनां जादोंमोन। दा न'खराव जोङो सम सम जोङो सावरायदों जे बिथांनि जे न'खर थालांनाय जे सुबुंफोर दङ आरो बिथांनि भबिष्यतखौ नायनानै जों सरकारनिफ्राय माबायदि जोथोन लानो हायो बेनि बागै जों सावरायदों। आरो फैबाय थानाय समावहाय जोङो दा जिथु सिन्थाखौ खालामबाय बिथांनि न'खरनि बागै, बिथांनि मावलांनायनि बागै समाजाव मोनसे जायगा होनो थाखाय। गतिके फैबाय थानाय समावहाय बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ जोङो समाजाव जायगा होलांनो थाखाय खामानिखौ मावबाय थादों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बड' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गावगावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।